खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी एडुकेशन आइकन एवार्ड 2025 बान्था मोनगिरि फोरोंगिरि खोरोमसार बसुमतारीनो बाक्सा जिल्ला एबसुआ मान बावदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तिहु बरमा गुदि सोलोंथाइ खोन्दोनि आवथायाव थानाय आलागजार गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि खोरोमसार बसुमतारीया गावनि रोंगौथि आरो जुनिया आयदाजों फरायसाफोरखौ फोरोंनानै गुनगोनां सोलोंथाइ होबोबाय थानायनि थाखाय बे बोसोराव एनसीआर दिल्लीनि फारियादाबादाव थानाय मेजिक बुक अफ रेकर्डआ एडुकेशन आइकन एवार्ड 2025 बान्थाखौ मोननो हादों। थांनाय 12 जुलाइखालि एनसीआर दिल्लीनि फारियादाबादाव थानाय मेजिक बुक अफ रेकर्डआ खोरोमसार बसुमतारीनो एडुकेशन आइकन एवार्ड 2025 बान्थाखौ गथायनानै होयो। खोरोमसार बसुमतारीया आसामनिफ्राय बे बान्थाखौ आवग्रिनो हानायखौ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि नितुकुमार ब्रह्मनि मोनसे हानजा आरो बरमा दखरा एबसुनि मावथिफोरा खोरोमसार बसुमतारीनो आर'नाइ होनानै मान बावो। मख'नो गोनांदि 1995 मायथाइनिफ्रायनो फोरोंगिरि महरै खामानि मावबोनाय खोरोमसार बसुमतारीया थांनाय 2023 मायथाइयाव राजस्थाननि जयपुराव थानाय एडुकेशन कानेक्ट प्लासनिफ्राय इन्डियान एडुकेशन एवार्ड 2023 बान्थाखौ मोननो हादोंमोन। बिथाङा फोरोंगिरि महरै खामानि मावनायजों लोगोसेनो दासिमाव गांद' बर' रावनि बिजाब सुजुनायजों लोगोसे बर' रावनि बड'सा हायनि रादाब सानसेयारि बड'लेण्ड इंखं खौरांलाइफोराव खौरां लिरनायजों लोगोसेनो बायदि रोखोमनि समाजारि थासारिखौ लिरबोबाय थादों। बेजों लोगोसेनो असमिया रादाब खौरांलाइ, असमिया खबर आरो असमिया प्रतिदिन खौरांलाइफोराव खौरां लिरनाय खामानिखौबो मावबोदों खोरोमसार बसुमतारीया। खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी एडुकेशन आइकन एवार्ड 2025 बान्था मोनगिरि फोरोंगिरि खोरोमसार बसुमतारीनो बाक्सा जिल्ला एबसुआ मान बावदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तिहु बरमा गुदि सोलोंथाइ खोन्दोनि आवथायाव थानाय आलागजार गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि खोरोमसार बसुमतारीया गावनि रोंगौथि आरो जुनिया आयदाजों फरायसाफोरखौ फोरोंनानै गुनगोनां सोलोंथाइ होबोबाय थानायनि थाखाय बे बोसोराव एनसीआर दिल्लीनि फारियादाबादाव थानाय मेजिक बुक अफ रेकर्डआ एडुकेशन आइकन एवार्ड 2025 बान्थाखौ मोननो हादों। थांनाय 12 जुलाइखालि एनसीआर दिल्लीनि फारियादाबादाव थानाय मेजिक बुक अफ रेकर्डआ खोरोमसार बसुमतारीनो एडुकेशन आइकन एवार्ड 2025 बान्थाखौ गथायनानै होयो। खोरोमसार बसुमतारीया आसामनिफ्राय बे बान्थाखौ आवग्रिनो हानायखौ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि नितुकुमार ब्रह्मनि मोनसे हानजा आरो बरमा दखरा एबसुनि मावथिफोरा खोरोमसार बसुमतारीनो आर'नाइ होनानै मान बावो। मख'नो गोनांदि 1995 मायथाइनिफ्रायनो फोरोंगिरि महरै खामानि मावबोनाय खोरोमसार बसुमतारीया थांनाय 2023 मायथाइयाव राजस्थाननि जयपुराव थानाय एडुकेशन कानेक्ट प्लासनिफ्राय इन्डियान एडुकेशन एवार्ड 2023 बान्थाखौ मोननो हादोंमोन। बिथाङा फोरोंगिरि महरै खामानि मावनायजों लोगोसेनो दासिमाव गांद' बर' रावनि बिजाब सुजुनायजों लोगोसे बर' रावनि बड'सा हायनि रादाब सानसेयारि बड'लेण्ड इंखं खौरांलाइफोराव खौरां लिरनायजों लोगोसेनो बायदि रोखोमनि समाजारि थासारिखौ लिरबोबाय थादों। बेजों लोगोसेनो असमिया रादाब खौरांलाइ, असमिया खबर आरो असमिया प्रतिदिन खौरांलाइफोराव खौरां लिरनाय खामानिखौबो मावबोदों खोरोमसार बसुमतारीया।